खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सय मास जिउ फरायनाय महरलान सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोरसिन लांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना आगोलावबो सोरबा आगैमोन आरो मैयानि ब्लग होनायावबो सासे आगै आब'नि रायलायनायखौ इंलिशनि बायदिसो खोनायो इंलिशाथ' आंनि इयावबो गैया इसेबांबो गैया आङो इंराजियाव आरोना बेनिफ्राय मा होनो हा रायलायनाया एसे बोदला बोदलि जालाबायनो नागिरो आंनाथ' आंनिखौ बुंनांसिगोन बर'नि इंराजि आरोना बर'नि इंलिश भाषा होननांसिगोन आंनिखौहाय हानायमानि लासै खालामनो नाजायो आं खिन्थु माने गावनो गाव आंनि रियेल रायलायनाया फैफिनो आरोना माने आंना एसे स्पिडसो रायलायो नालाय ओमफ्राय लासै रायलायनोबाथाय बिराद माने हमथा थैज्य बिदि थानानै रायलायनांगौ आरोना आङो बेनिफ्राय आं जेरै दं ओरैनो फ्रि रायलायनो नागिरोबा एकदम आंना बिदिनो बिन्दास बोदला बोदलि जालांलाबायनो नागिरो आरोना ओंखाम ओंख्रि दालि पटल भाजा ओंखाम ओंख्रिया बेनोसै माने दालि पटल भाजा ओंखाम मोननानै ओमफ्राय एसे ओंखारबाय देलाय मालाय जोङो बिमा फिसाजो ओरैबायदि अखा हादों थेवब्लाबो खामानिया माने थांनांगौ थांथारनांगौ होननाय बायदिसो आरोना थ' जों सिदा सिदि टारगेटआव मोनहैग्रोनोसै बेनिफ्राय मा समस्या मिन्थिगौ ना सोरबाफोर अखा हादों नालाय स्कुटिखौथ' लांनो हाया स्कुटियावलाय टावा दङमोन सिन्था गैयामोन खिन्थु ओरैबायदि आरोना रिक्सा गाखोनोबो फैसा गैबावला आंनाव फैसा गैला माने खुस्रा गैला आरोना 500 थाखा थें मोनसे दङ मासनि लास्ट जाथारबायना फैसाया आंनो बिराद बाहायजानाय बायदि जाबाय बिजनियावबो थांलाय फैलाय खननैसो जाबाय आरो फिसाजोनि फिसा बार्थडेयावबो एसे एक्सट्रा थांनाय जाहैबाय थ' आं अबेबा ब्लग्सआव बुंखायो बिराद हिसाबनि सोलिनांगौ होननानैहाय थ' हिसाबनि बारा खरसा ओंखारगोन बायदिबाथाय एसे हेस पेस जाखायो आरोना आरो मोनसे मोननै बुस्थु बायदेरबाथाय बिहरदेरबाथाय माने लास्टआव एकदम सुइन्दों जाहैथारनो नागिरो ओमफ्राय दा मा मोनसे बुद्धि बहनदों मिथिबायना रिक्सा गाखोलांथ' फैसाया नांगोन दा 500खौथ' गांलाब होबाथ' रागा जोंगोन ना रिक्सा गाखोगोन नोङो 20-30 थाखानि 500 थाखा होबा रागा जोङा होमबा नोंबाबो आंबाबो खुस्रा मोनस'वा जायोना ओमफ्राय आजिखालिथ' रिक्साफोरावबो जेरावबो अनलाइनानो दङ होनना बुंजासै खिन्थु अनलाइनजों पेमेन्ट खालामनो बै एकाउन्टआवबो फैसाया सुइनो दंबावसो ओरैबायदि आरोना 100 ना 105 थाखाल'सै आरोना ओरैबायदि सिदा सिदि फोरमायखायोहाय नोंथांमोननो आङो बिथाङाथ' बेसरा बिदि बाहाया खिन्थु आंजोंनो आरोना बाहायजादों एबार आंजोंबो बिदि बाहायजायामोन खिन्थु थांलाय फैलायबाथ' नों खरसाया जाखायोआनो आरो दा मा होनो विंगारावबो आङो फिसालानोबो खरस होनानै गाखोनांगौ जायो देरबायना फिसायाबो आरो लानाय नङा जानो हागौ ओमफ्राय मा होनो आं बबेयाव बामनानै लानो सासेखौनो बामखाबाय आरो फिसालाखौ बहा बामबावनो ओंखायनो आङो फैसा होनानै थांनांगौ जायो आरोना आरो मा होनो सोंखायो गावसोरबो भारा होगोन नामा बेनोबो होननानै सोरबा आरो सोरखौबा आंनो खिथाखायो सानैनि भारा होगोन होननानैथ' बिन्दास जिरायनानै थांनाय जायो आरोना बिन्दास जिरायनानै थांबाय नालाय फैसायाबोथ' बिन्दास होनांगोन थ' थांलाय फैलाय आरो ओंखारबाथ' जानाय लोंनाय बिदिनो माथो होनना बुंबावनो आरोना आं बादियासो मिन्थिसिगोन बेफोरखौ आरो न'आवबो हजों जोंना माइ दै थिखांखांबायना मारा मुरा होनायावबो आरो आदि नालाय समान हरनांगौ जायोना थ' बेफोरावबो फैसाया एसे थांबाय थ' संसारनि खोथासै बेफोरो एडजास्ट जालांबाय थागोन मेनेज खालामलांबाय थागोन बिदिनो फारियैनो अबेबा एखमबा अहल बहल एखमबा कटेक नाटेक बिदिनो सोलिगोन आरोना मानसिया मोजांल' सोलिनांगौ नङा होमबा सोनाफोर थ' नायलाय बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय बेगफ्राथ' लालु लाला मोनसे मोननै मोनथाम जायो नालाय एखमबा ओमफ्राय बेयाव चेकिं खालामलाय मोनथिगौ ना सनाफोर फिसाजोनि नैबे बेगावसो आङो होलाय मा नोंनि बेगा बोरो लोखि ओमफ्राय मा जाखो बेगा बोरो बेगा मा नायनो आङो जेने थेने नै बेहायसो माने 50 रां नुबाय आरोना आङो ओमफ्राय ना नै बेजों रिक्सा गाखोगोन ना फैसा लाखाबाय रिक्सा गाखोनो ओमफ्राय दाथ' ओं होनदों खिन्थु दा गेरेन्थि गैया आरोना रिक्सानि हाननाय समाव बोरैबाबो खालामनो हागौ बेनावसो दं आंनि बेगावथ' सुइनो दंखासो बेनो आंनिफ्राय लायो सम बेनियावनो एखमबा 10 थाखा 20 थाखा मोनफ्राङो आरोना बेनिफ्रायहाय थेवब्लाबो गेरेन्थि गैया नालाय सनाफोर बिराद अखानि थाखायनो जिफ्रा नै फिसालाना रानाखसै नै बेयाव आफानि माने दा बुंसै आरोना थाइसे थाइनै दं खोमा जमायनाय बेस्रा ओमफ्राय मिन्थावथाव आरोना खेवजानानै हानजालायो ओमफ्राय गावबो आंनाव मालाबा बिनानै मोनथाराबा गावबो लांब्रबलायो आरोखि ओमफ्राय दा आंबो बेहायनो 20 थाखासो एख'नानै लाखानोसै खुनुरुखुम रिक्सानि थाखाय आरोना जाबाय आरोना 50 रां दाहार लाबाय आङो दा खुस्रा जाबाथाय सोनानै दोनफैफिनसै ओमफ्राय गावथ' मोनथिनाय नङा खिन्थु
राजानि लोगोफ्राबो सोरबा सोरबा नायो जोंहा सनाफोरा खिथानाङा दे इसाननो फैसा एल' खुमानायखौ आरोना ओमफ्राय नांगौबा आं खिथाना लानोसै नङाबा दाय जाथारगोन बिदिनो गाव एखमबा मोनबा सोनानै दोनफैयो एखमबा आलासि जानायफ्राव मोनबा थाइसे थाइनै सोरबा हरोना 100 200 बेफोरखौ सोनानै दोनफैयो आरोना खिन्थु नै ओरैबायदि आरोना सनाफोर बे आलासि जाहैनाय मानायाव फैसा हरनाय आरि हुदाया गथ'फोरखौ माने एसे गाज्रि खालामो बायदि मोन्दों आङो मानो होनबा जों बे सिटुवेसनजों देरबोनाय नालाय ओंखायनो आन्दाज मोननानै दं आरोना मोनथियो जे जाय जाय फैसा एसे एसे हरो बेनाव माने आसा खालामफ्लांनाय थायो दे हरखागोन बेफोरबायदि दा आंनि फिसायाबो ओरै थांबाबो बिमाय मोनथिनो थांबाबो बिबैखौ हरखागोन 100बाबो 200बाबो बिदि सानग्रा जाबाय ओंखारबानो हाब तो मुझे मिलने वाला है बिदि होनखायो खम जारला आरो ओरैहाय लालेफोराव थांबाबो 20 थाखाबाबो चिप्स जादो होननानै 50 थाखाबाबो चिप्स जादो हरफायोना बिबैया बेखौबो आसा खालामग्रा जाबाय दिनै हरला आबै होनलायलायग्रासो आरोना रावनावबोथ' थांखाया बेदो आरोना बिराद गाज्रि हुदा बियो ओमफ्राय अबेसे बेजोंनो बेस्रा जमायनायखौनो आं दा नै 50 थाखा दाहार लाबाय आरोना लांथ'नोसै फैदो सना फैदो ना ने जाबाय दा आरो मालाबा खाफालाबो मोजां नङा रिक्साखौबो मोननो नागिरा आङो नांगौ समावहाय थ' थांनोसै ओरैबायदि अखा मिजि मिजियैनो एसे खरा आरोना ओमफ्राय मोनसे रिक्सा गैया उन आगोल जेरैबो लागाव दाना हावै सेन्देल गाननानै साफ्लाव साफ्लाव होनलायनाय बिखुङाव थफ्ला बानानै साथा लानानै बेग लानानै दै अर लानानै लागाव अबेसे बुंनो थाङोबा गरमनिफ्राय नैबे अखा थान्दायासो साबसिन ओंखारनो आंनिबा आं गरमावसो हासिनलायलाङा खिन्थु खस्थ' जायो आरोना सिला सिलिनो नारे रिक्सा मोनाखै माव जोङो थफ्ला आरो गावबो बेग बारस्रोलायबावनायसो माने थांथारनांगोन आरोना दिनैहाय मैयाबो बिदिनो अखा हानायनि थाखाय आं ओंखाराखै आरो बिदि सानसे सिगाङाव बिराद गरम होननानै आं थाङाखै ओमफ्राय दा आंना बिदिनो टाइमा खिगारलांगासिनो दं आंखौ समया थ' आं दिनै थांथारनांगोन अखा जा सान्दुं जा आरोना नङाबाथाय आरो बन्द'सो जाहैसिगोन नानि दैया जावनाङा सना थाबाय थाबाय मेन सरक मोनफैलायबाय आरोना थेवब्लाबो रिक्साखौ मोनमारासै नैनिफ्राय गाखोलांसै रिक्साफोराबोथ' थिंख्लाब थिंख्लिब सिनायसो जागोन दा बायदियाव लेजारनो अरजाबाय थाला ओमफ्राय बिमा फिसा गेम आरोना जोंबो ओमफ्राय अखायाथ' गारथाराखैना जा फ्राव फ्राव सारस्राव फैदों आरोना फिसाजोआ अखा हाबाय होनना बुंगासिनो बिसोरहा ओमफ्राय नै मालायनिखौ नायै नायै माने अखा हाबाथ' नर्मेलि स्कुटि आरो सालायग्रा मानसियाबो मालाय कार थानायफ्रा कार दिहुनो नायो अखा हाबाथाय बांसिन कारनि बाहादुरि जायोना आंबो थाबा खम उरायलायगौमोन बे खम जारलाहाय आंजोंबो ओमफ्राय सिदा सिदि जोङो रेल गेट होननानै होसोबाय आरोना ओमफ्राय आरो दाखालैहाय मा होनो आधार कार्ड टाइटेल सोलायहोनाया आंना माने साक्सेसफुल जाबाय आरोना डाउट जादोंमोन मा होनो भटार कार्डजों जागोन ना जाया होननानैहाय भटार कार्डआबो फट'आ मोननै दंमोन नालाय माने भटार कार्डआल' ब्रह्म दं आंना बिफानि टाइटेलाहाय ओमफ्राय दा जागादों आरोना ओमफ्राय बेखौनो दाख्लैनो मेसेज फैबाय ओमफ्राय बख'नोनो मोनाखै आङो बख'फैनायानो जायाखै ओंखायनो नै दिनैसो नांथारगौ नालाय बख'नोसैबो खामानिखौ मावहैनोसै एबारना फिसाजोनिखौ मावहैनोसै आरोना अखानि दिनैनो बेलेगाव थांनो मोनला खौलौलौ दखानाव फैबाय ओमफ्राय आरो गावनिफ्राय बेलेगावसो बानायनो हरबावदों आरोना जि जारला हाबखांनानैसो मोनथिबाय दाउ सोराव ओरैबादि समयसा आरोना सनाफोर हाबखाबाय आधार कार्ड फट' खेबजानो रेडि जाखाबाय नामथाम बुखाबाय ना हरलानो मालाय केमेरायाव ओरैबायदि ओमफ्राय दसे नैबेयावसो लामायाव फैनानै एसे सिगिस' एसे बुरखाय आखायसो आङो दा खेबजागोन होनदों खेबजागोन ना खेबजाया भगबानासिमसोथ' थांफिनसै नामा एबार खेबजागोन ना लोखिना खेबजाबासो जुसखौ मोनथामहोगोन आं दे खेबजागोन ना खेबजाया खेबजागोन होनदो बिराद अख्रा गंगार इग'सो मानसिया आधा घन्टा जाबाय आङो बुरखायाखाय ओंखौनो होनोनो हाया आरोना दानाबा मेग'खौ नायबाय थादोंलाय नायनो मेगना थखस्थ' 1 घन्टा लाबाय नोङो दा फट'गा ओमफ्राय मैलाला बोरैबा जाखांजासिगोन बे गेटआ दा गाब्रुब्रु गाज्रि जा अख्रा बियो पासपर्ट फट'आवनो दाख्लै आं आधा घन्टानि बारा नांदों दिनैबो आधा घन्टानि बारा 1 घन्टासोआनो नांदों खोमा मेथाइ लाबा नायगोन होनबाय केमेरायाव थगायनानै मेथाइ लानानैबाबो नायाब्रा बे जा गोबाव र' अखादों हेलौ खाथा हमनांगौ ओरै फै
फट'आनो ओरैबायदि जाखारसिगोन मिन्थावथाव आरोना ओमफ्राय खहे नायलायनाय ओरैनोबा मिज्ल' नायबाय थादों बियो बिराद बैमान ओमफ्राय गावनि आसिजों माबा होनांगौमोन ना बिदि स्टाम्प गैया नै आंनि आसि फिसाजोंसो होनांबाय आरोना बिमायानो जाथ'नांबाय जारलासो दांलानो बायो खालिखौबो एगजामपोल होलायबाय आं नै मायाबो लागोन होननानै गैया नै बिदिसो होनांबाय आङो बिपदसोहाय सनाफोर जेने थेने जागबाय सेरावनोखा नालाय बिएसएनएल अफिसावबो बिथांनि बिलखौ सुख'खाबाय आङो मासि आहानो फैनांगौ बाफिनबाय फ्रादनो रेलगेटसिम थाबायनानै थांसै बेनिफ्राय रिक्सा मा होनदों सोर फैगासिनो दंदों हा जै ट्रेन गाबबाय बिफाखौ सानबायबो बियो ट्रेन गाबनाय मानि नोंनि बिफा जाजोब्बाथ' मा सिन्थामोन स्टेसन गुदियावनो जिरायफैबाय थागौमोन आं ट्रेन गाबनायाव नेफैबाय थागौमोन बाबा नोङा दे मादे बाबाया डिउटियावसो दङ दे डिउटियावसो दङ गोजानाव बेयाव गैया ट्रेनाव गैया ट्रेनखौनो नायथाबबाय थासिगोनहाय गथ'आ बाबाखौ लांफैयाखै सना डिउटियाव इयाव बोरै नुनांगौ गैया गोसोआनो माने हजम खालामनो हायाखै आरोना सोंफ्लागासिनो दङ रिक्सायाव जि उन्दुबोबायहाय आंनि फिसाया फैनानै दल फुथुफैखाबाय आङो नै बेखौबो बख'थ'आसै आं सिखार जानो गिनानै आरोना ओमफ्राय ओरैबायदि जास्लाबनो हाला लोंस्लाबनो हाला बिदाया स्कुल गसिगोनानो दै गिलासल' लोंनानैहाय बिदाखौ लायफिननांसिगोन ओमफ्राय दा गावखौ गालांथावो ना माथावो बारानो लांफिननांसिगोनलाय आरोना अखायाबो मिजि दङ स्कुटिबो लांजानाय नङा थाबायनानै लाना फैनोसै ओमफ्राय आं नोंसोरनो गावनि फट'खौ देखायनो सनाफोर नै उदै बिगुर सालायनाय आरोना गाबनानै मेगन बुथेथे ओमफ्राय बेगखौ ओरै बादों नालाय बे बेगा दाना गस्ला ओरै फिथा गोनां बायदिसो नुसोलायबावबाय नायदो खहेसो आयौ 1 घन्टा लाखादोंहाय फिसालाय मा होनना बुंनो आङो जाथोंसै देनां सोलायखागोन ना मिनिदोंबो आरो एसे रागाबो जोंदबदों आं मानसिखौ आरोना एसे रायदाबबो खालामनांगौ जादों ओरैबायदि ओमफ्रायहाय आं दिनै एसे मिन्थिदों आरोना जेलानाखि 5 बोसोरनि सिगाङाव बानायो आधार कार्डखौ उन्दैफोरखौ बेखौ 10 बोसोर जानानै गोदान बानायफिननांगौ जाहैदों ओमफ्राय जाय 5 बोसोर बारनानै बानायदों बेखौहाय मा होनो 15 बोसोराव बानायनांगौ जाहैदों दा राजाखौ 5 बोसोर बारखाबायमोनदां आं आधार कार्ड बानायनाय समावहाय थ' बेना 15 बोसोर जाबासो बानायनांसिगोन आरोना रावबो बिदि जायादां आधार कार्ड बानायनो थांबा फिसालाफोरखौ आरोना एसेबाबो दलद थाहैदों आंनाहाय एकदम अयनायहाय सोंदोंमोन आङो बे आधार कार्ड बानायग्रा आदानाव आरोना रावबो बिदि जायाखै माने एसे एनै उसुबिदा खालामो ओमफ्राय खिन्थु बे नानिया बांद्राय लाजिदों होनना बुंबाय आरोना माने बिदिखौनो नुफेराखै खम जाब्ला आंनि फिसाजोंबो एबारना सानैबो फायथ' फुजों उन्दुनाय आरोना थारमाने जोंनि फिसाजों बिराद मोजां उन्दुदों आरोना अखाबो हानाय थान्दासो मोजां मोन्दों खोमा दहाय फैनानै जाखिनि फुथुरानो गालांदोंमोन ओमफ्राय आङो बिसिनि बिब'खौ नायथ' होननानै माने आङो स्कुटिजों फिउ मिजि अखाबाबो फिसालाखौ लानानै फैदों आरोना नै फैनानै फिसालाया साब जाबाय जानानै जानानै लोंनानै उन्दुफालायलांबाय बिदाया थेवबाबो बिनानावा सिखाराखै आरोना उन्दुथोंसै बिदिनो ओमफ्राय मा होनो 10 थाखानि खाजल बायनानै लाबोदों नालाय बेखौबो लागायनायदों आरोना आङो मोजाङानो 10 थाखानियालाय आरो माथो बिनि फिसाजोनो फोथा फोननो नांगौ जायैनो लानानै फैदों आङो ओमफ्राय जेबो लाबोआखैबो जाबोआखैबो दा फिसाजोनो जाग्रा एसे जानाय गाव आखायाव लानाया बेनो ओमफ्राय आङो सिन्दुरा जोब्बायमोन नालाय सिन्दुर मोनसे ओमफ्राय बे खाजल मोनसे बायनानै लाबोनो बेनोल' आरोना फैसा गैया होनना खिन्थाखादोंमोन ना आङो ओमफ्राय बाजारावनो बिथाङा मा लाखो होननानै सोंनायावहाय फैसायानो गैयाबा मा लानांगौ आंलाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय मिथिगौना बिथाङा आंनो बेसेबां फैसा सोनानै हरदों 999 फैसा आरोना 999 खम मिनिथावथाव माने मिनिनि थाखायनो फन खालामनानै एसे बेबायदि सोना हरदों आरोना बियो आंहाबो लगे दखानावनो जा मिनिनांगौ मिनिबाय गाहाबो फन हरनानै बुगागा आरोना सानैजोंहाय थ' फान मुस्ति बेफोरो बेनिफ्राय आंहा फुंनिफ्रायनो दिमागा बारा थिग नङा मानो होनबा बिबोनांनि स्टेटासावहाय आङो जा मोजां गोसोम फास्रा नुदोंना जोमग्रा आयौ गोसोमनि फाग्लि नालाय फास्राखौ नुनानै माथा गाज्रि आरोना थ' एसे पिकचाराव होनानै होफागोन आङो थाम्बनेइलावहाय नायबानो जाबाय सुन्दर
आरो बेखेव सिरासाव दोनबावदों बियो आंहा फाग्लि बायदि मोनबाय आरोना थ' ओमफ्राय नांथ'ला आरोना बैसागुआवसो गुफुर लाबायना दानो गोसोम लोगोबा बोरै जालायखो थ' आं दा ब्लाउसखौ दोनथ'नोसै जेबो देखायनायासै बे आंनि दिनैनि थांलाय फैलाय मा जाखो मा माखो बेखौनो एसे शेयार खालामबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लाउसखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच